जों थांबा नाखौहाय माखासे हमखांखाबायमोन आरो नै बिसोरनोमोन नाया नासुल ना गोरि ना फिथिख्रि हमखांखाबायमोन बिसोरखौ जों थांबा आरो मेरला दंबावो आरो सारबावनांगौ। Dia mudah-mudahan gas tapi skisnya sih boleh. Artu mau nasi sana wa? Membawa kejaran apa? मेचिनजों सारगासिनो नै दा नाखौ सा निजिरा दङ दैखौनो सारनोनो हाया हमगासिनो माखासे नाफोरा मेरला दंबावो आरो नै जा दङ नाया। Saya gile pula. Kau puas ini kau nak kau. ना हमग्रा फालो देनजार बुरजा मोनबाय।